अर्गेनिक आबाद मावना जाफुंसार चिरां जिल्लानि अमर बसुमतारिया जापाननि गिदिरसिन फसंथान एशियान रुरेल इन्स्टिट्यूटआव सोलोंथाय लानानै नांथाबदों आबाद फोथाराव। खमैबो 4 बिगानिबो बांसिन स्ट्रबेरी आबाद मावना नखर सुंथादों अमर बसुमतारिया। नंगौ, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गामिनि जाफुंसार आबादारि अमर बसुमतारिया थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो आबाद मावबोनानै गावखौ सुंथानो हाबोदों। बिथां अमर बसुमतारिया स्ट्रबेरी आबाद मावनायजों लोगोसे आलु आबाद, ड्रागन आबाद, अर्गेनिक हासार बाहायनाय बायदि बिथिंजों आबाद मावनाय जायो। मख'जाथावदि बिथाङा थांनाय समाव बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननिफ्राय फोरोंथाय लानो थाखाय सायख'जाना जापानसिम थांदोंमोन। बिथाङा सोलोंथाय लानानै ओनसोलनि लाइमोनफोरखौबो फोरोंथाय होबाय दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि हेफाजाबजों मिथिना लानि। स्ट्रबेरी आबाद मावनानै जाफुंसार जानो हानाय अमर बसुमतारिनि नैबे आबादथिलियाव दङ। नंगौ, बे समाव आङो चिरां जिल्लानि बेन्दोङावनो थानाय सालबारि हालाम बा सालबारियाव आङो दंफैयो आरो सालबारियाव बेवहाय गोबां बिबांनि अमर बसुमतारिया नैबे समाव स्ट्रबेरी गोबां बिबांनि आबाद मावदों आरो बिथाङा जाफुंसार जानो हादों। बे समाव आङो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथाङा मा बिथिंजों नैबे आबादखौ माब्लानिफ्राय आरो बेवहाय बेसेबां मुलाम्फा मोननो हायो आरो माबेहाय बिथाङा बे दिहुनजानाय फसल बे फसलखौ बबेहाय बिथाङा दैथायहरो आरो बेनि जे फालांगिया माबायदि सोलियो दा बे समाव बिथांनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन। बे समाव नोंथांनाव नुनो मोन्दों जे गोबां बिबांनि नोंथाङा बे समाव स्ट्रबेरी आबाद मावनायखौ नुनो मोन्दों। माबोरै जागायजेननाय नोंथाङा? आङो बे स्ट्रबेरीखौहाय थांनाय 2019निफ्राय आङो गायजेननाय जादोंमोन आरो आङो फार्स्टआवहाय आङो एफाबां गायाखैमोन, ओरैनो एसेल' गायनाय जादोंमोन, आधा बिगासोल' आरो बेनिफ्राय आङो बेवहाय प्रडाक्टखौ मोनबाय बिराद मोजाङैनो। बेनिफ्राय 2019आवहायनो बे समावनोमोन नामाथाय कर'नानि माखासे लकडाउन जानाया बिराद गोबां लस जादों आरो फिथाइया। बेनिफ्राय उनावहाय आंखौ माखासे माबाफ्रा माने निउसाव नुनानै बिसोरो आंखौ सहाय होबाय आरो फाननायनि सायावहाय। बेनिफ्रायनो आंनि जिनाखि मार्केटिं बियो गुवार जालांदों आरो दा गुवाहाटियावहाय हरदों आङो, बेनिफ्राय माबायाव बरपेटा हरनो, बेनिफ्राय ओरै जोंनि खाथियावनो भुटान दङ गेलेम्फु बेयावबो हरनो, बेनिफ्राय बे खाथि खाला जोंनि क'क्राझार बङाइगाव बेवहाय बेसेबांनाखि बे लामायावहाय खमला फानग्राफोर बिसोरो आंनिफ्राय लानानैनो बिसोरो फानो आरो दा मार्केटिंनि सायावहाय आंनि जेबो प्रब्लेम जाथ'वाखै दा सम। आङो दायो केजियावहाय आङो बिसोरनो हलसेलाव आङो 500 हरदों, बेनिफ्राय जायफोरनाखि ओरैनो एसे एनै लांफैयो बिसोरनोहाय आङो 600 थाखा केजियाव आङो दायो हरगासिनो दं आरो दा पार केजियावहाय। बेनिफ्राय बे स्ट्रबेरीखौ गायनायावहाय एसे एक्सपेन्डिचार जायो, पार बिगा एराउन्ड 70निफ्राय 80,000 बायदि थाङो आरो बिगायावहाय। जोलैखौ बबेनिफ्राय लाबोनो? बेनिफ्राय जोलैखौ आङो पुनेनिफ्राय लाबोनाय जायो। पुनेनिफ्राय माने जोंनियावहाय बेवहाय खालामनो थाखाय आङो बिराद सेस्था खालामदों, खिन्थु अभारहटनि थाखायहाय माने बुस्थुखौहाय लाखिनो हाया आरो वेदारा जोंनि आसामावहाय बांद्राय गुदुं, बे गरमनि थाखायनो माने बिफां माबाया गाज्रि जालाङो, अट'मेटिकलि गाज्रि जालाङो। नों फुलि बानायोब्लाबो थैलाङो आरो गरमजोंनो खामलांजोबो बिलाइया दा बेबायदि। बेनिफ्राय आङो आंनि माखासे जेनाखि लोगोफोर दङ स्ट्रबेरी गायग्रा गुबुन गुबुन जायगायावहाय, दा बिथांमोना आंजों कानेक्सन खालामनानै बेनिफ्राय जोङो सोलोंलायो गावजों गाव। बेनिफ्राय आंबो हानायमानिखौ बिथांमोनखौ फोरोङो, जायफ्रानाखि गोदानै गायजेननाय मानसिफोर दङ, यालाबो बे बोसोरावहाय 10-12 जनसो गोदानै गायनाय मानसिफोर दङ, बिथांमोननोबो आङो फोरोंहरदों। बेनिफ्राय माखासे फुरानाफोर दं, बिसोरथ' आंनिफ्राय बावसिन जाबाय गायनाया माखासेफ्रा, अब्लाबो बेबायदि लार्ज स्केलाव मावामोन आरो एसे मावोमोन। बेसेबां बिगा दं नोंथांना? आंनियावबो 4 बिगा दं दायो। 4 बिगा। आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे जागायजेननायनिफ्राय नोंथाङा मोनथिनो माबायदि हा नांगौ, माबायदि बेखौ गायजेननाय जायो, माबायदि स्टाइलाव बेखौ गायो, गिबि माने जागायजेननायनिफ्राय नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैयो।
हामबायसै सोंनायनि थाखायहाय स्ट्रबेरिनि थाखाय हाया जोंनि बे आसामनि हाया ओरैबायदि मोजांजोब आरो फ्राय गाज्रि गैया बेनिफ्राय एक्सुवेलि हाया एसे सेन्डि जानांगौ एक्सुवेलि माने हाद्रायबो जानो नाङा माने हा मोदोम बे खायसे गोमो थायोना बे हा गोमोआ एसे अरथाबद्रायो आरो हाया बेनिखायनो एसे सेन्डि जायोब्ला जोंनि बे हाया एसे सेन्डि माने बेयो बालाबो नङा बेयो हा गुबै आरो बेयो गोसोम हा बेखायनो बेवहाय माने जोंनि बे माबायावहाय बिटिआर हालामावथ' गासैबो हाया बे एखेफ्रामानो जोबखा आरो ओंखायनो जोंनि बिटिआर हालामावहायनि हायाखौ जों बासिनो हाखाया जायो मावब्लानो जों मावनानै जों जोथोन लायोब्लानो जाखायो आरो दा बेनिखायनो नाम्बार 1 नोङो हानि थाखाय जेबो प्रब्लेम गैया बेनिफ्राय गायनायनि फर्मुलाया जाहैबाय जोङो बेखौ हालेवदो मिस खालाम हायाखौ खननै खनथामखौ नोङो एटलिस्ट नोङो हालेवनांगोन खनब्रै हालेवोब्ला साबसिन जायो हाथर दोननो नाङा बेनिफ्राय बिनि उनावहाय नोङो बेखौ आलि खोदो आरो आलियाखौ नोङो माने ओरैनो 1.5 फुटनिफ्राय 2 फुटसिम नोङो खालामनो हागोन आलि मोनसेयावखौ आरो गुवाराखौहाय बेनिफ्राय बे आलियावहाय नोङो हासार होनानै हासाराखौ बे आलियावसो होनांगौ ओरैनो जथे पथे हालेवनाय समावहाय होनो नाङा ओरैनो वेस्ट थांगोन नालाय बेनिखायनो आलि खोखांनायनि उनावसो नोङो बे हासारखौ नोङो होदो आरो जोङोथ' दा अर्गानिक माबा रेभुलेसनाव फैबाय नालाय बेनिखायनो जोङो मा होनो अर्गानिकआवहाय जोङो बे हासारखौ जोङो होदो गुबुन एफाबां माने केमिकेल बुस्थु बाहायनो नाङा केमिकेल बाहायोब्ला माने फिथाइया केमिकेल बाहायोबा रिजाल्टआलाय मोजां ओंखारो खिन्थु फार्स्टआवल' मोजां ओंखारगोन नेक्स्टआवहाय बांसिनसाव बांसिन होलांबाय थानांगोन नोंनिया माबाफ्रा मा होनो फार्टिलाइजारा बेनिफ्राय हाया गाज्रि जालांबाय थागोन आरो आस्थे गाज्रि जालांगोन केमिकेल फार्टिलाइजारा जाबाय डेड फार्टिलाइजार नोङो नेचारेल माने फार्टिलाइजार एबा माने हासारा जाहैबाय बे लिभिं फार्टिलाइजार आरो बेवहाय जिब थायो दा बे जिबमासो जोंनि हायाखौ बियो माने डिकम्पस खालामफिननानै बियो माने माबा खालामो आरो बियो हिउमास सोरजियो आरो बेनिफ्राय हाया गोसोम जाबाय आबादा मोजां जाबाय बेनिखायनो गोबोरखिफोरखौ नोंसोरो हायोब्ला आरोबाव आं जिनाखि बानायनाय जिनाखि बखासि फार्टिलाइजार बेखौ हो बेनिफ्राय मायाबो फिथाइफ्राबो गोदै जालांगोन बेनिफ्राय केमिकेल फार्टिलाइजार बाहायोब्ला फिथाइफ्रा गोखैया बारा जालाङो एसिडना बारा जालाङो नालाय हायाव एसिडना बारा जालांबायला बिफां लाइफांफ्रा बेमाराबो बारा जालाङो आरो बेनिफ्राय नोङो जुदि अर्गानिकआव बाहायबाय थायोब्ला खालि क्रप माबाखौहाय माने क्रप्स रटेसना जोंनिया थानांगौ माने देग्लायहाय जेनेबा बेखौ माबा गायबायब्ला गुबुनावहाय नोङो नेक्स्टआवहाय बे एखेखौनो एसे साइडनाजों गायलायदो बेबायदि मोनसे रटेसन थानांगौ आरो रटेसन थानांगौ ओमफ्राय प्लास इन्टारक्रप जानांगौ आरो बुस्थुआ गेजेरावहाय एसे माबा मोनसे गायफादेरनाय आरो जेनेबा आं दायो नैबेजोंहाय माने फुल कफि गायदों बेनिफ्राय माखासे बिलाइफोर जाग्रा माबाफोर गायदों आरो लिटुस बायदिसिना गायदों बेबायदि इन्टारक्रप्स थाफादेरनांगौ आरो बेनि माबे जाहोना मा बेनि जाहोना जाहैबाय थारमाने बेवहाय माखासे एम्फौ फैगोन बे एम्फौआ बैयावहाय थांगोन आरो बिबारावहाय थांगोन बा माखासे बेमारा बैसोर बुस्थुआ बोनानै लागोन बा बैनि बेमारखौ हयथ'बा बेयो एसे माबा खालामगोन एबजर्ब खालामगोन बेबायदि माने बुस्थुआ माबा जायो आरो एक्सचेन्ज जालायो आरो बेनिखायनो बेमारफ्रा खम जायो आरो बेबायदि इन्टारक्रप्स खालामोब्ला बेनिखायनो जिखिजाया आबाद मावा मानो बे माने मिक्सिं जानांगौ आरो बुस्थुआ नोङो कफिल' जानो नाङा नोङो ब्रकलिल' जानो नाङा नोङो स्ट्रबेरि गायला स्ट्रबेरिल' जानो नाङा बेयाव मिक्स थानांगौ आरो एसेब्लाबो बेनिखायनो आंनि माबाया गासैबो मिक्सजोब आरो बेयावनो मैगंबो मोनगोन माबो मोनगोन आरो बेनिफ्राय स्ट्रबेरिनि जिनाखि डिसटेन्स सोंनाय बे डिसटेन्सआ जाहैबाय 1 फुट होनांगौ आरो 1 फुटजों मोनसे जोङो बे आलियावहायनो जों गायनांगौ आरो मालसिं खोबनानै जागायनायनिफ्राय थामहिनबा नोंथाङा जिखिनि समनिफ्राय नोंथां गायगोन बे गायजेननिफ्राय जों फिथाइ मोननोसिम बा फिथाइ मोनसान्दि बेसेबां सम लायो स्ट्रबेरिया मेनलि 2 मास लायो आं बेखौ नभेम्बराव गायनाय जादों जोङो अक्ट'बराव गायनो हायोब्ला साबसिन जायो बेनिफ्राय अक्ट'बरावहाय जोंनिया वेदारा एसे गरमावनो थानायखाय बिराद थैयो आरो माबायावहाय अक्ट'बराव नभेम्बरा माने स्ट्रबेरिनि सबसे बेस्ट आरो मोजांसिन आरो नभेम्बर मासा ओमफ्राय नभेम्बरावहाय गायनानै नै दानो माने बेखौहाय फिथाइ मोनबाय आरो बे 2 मास जाजोबबावाखैसो माखासेया दा बिदि आरो आं मिथिनो नाजागोन जिहेतु फांसे बिफांखौ हमबाय आं एग्जाम्पल हिसाबै बा बिदिन्थि बायदियै बेसेबांसो फिथाइ बेनिफ्राय मोननो हायो थामहिनबा जोङो बेनिफ्राय मोनो आं ओरैनो लामसाम बुंनायसै माने फांसे बिफांनिफ्राय बबेबा बिफाङा फांसेयावनो 2 केजि गाहाम होयो बेनिफ्राय बबेबा बिफाङा फवासे गाहामल' होगोन दा नों
गासैबो बिफांखौ नोङो माबा रानोब्ला समान रानोब्ला मथा मथि आधा केजिया आरामसे ओंखारनो आरो फांसे बिफांनिफ्राय आधा केजिया ओंखारनो आरो बेसेबांसो गायजायो बिगासेयाव? बिगासेयावहाय 8,000निफ्राय 9,000 बेबायदि हाबो आरो औ 8,000निफ्राय 9,000 आङो बेबायदि गायदों आरो बेवहाय माने गेप्सआ एसे खाथि खाथि नांलाय बेनिखायनो बिदि गायो आरो ओरैनो जागिरिफोरा थामहिनबा जाखिनि बेवहाय नोंथाङा फाननो लाङो बा गुबुन जायगा मार्केटाव नोंथाङा लाङो माबायदि अडियेन्सफोरा बा रायजो राजाफोरा माबायदि अनसायो बे स्ट्रबेरिखौ जाग्राफोरखौ मा खालायगोन? एक्सुवेलि मेनलि बे स्ट्रबेरिखौहाय जायफोरनाखि डक्टरफोर बिसोरो ओरैबायदि माने बिसोरो मोनथियो बे स्ट्रबेरिया हेल्थनि थाखाय दे बेसेबां मोजां बिथांमोना मोनथियो आरो दा आंनावहाय गोबांथार डक्टरफ्रा फैनानै बिसोरो अर्गानिक माबाखाय बिसोरो फैनानै नायफैयो बेनिफ्राय लाङो आरो बिसोरो बङाइगावनियानो होन ओरै जोंनि बे खाथि खालानि डक्टरफ्रानो होन आंनाव फैनानै लांफैयो बेनिफ्राय बिसोरो ओरैबायदि मोजां मोनलाङो जोंनि खाथियावनो IOC दङ बे IOCLनि जिनाखि माबा डिपार्टमेन्टनि बेसेबांनाखि अफिसारफोर दङ आंनाव फैजोबो आरो बिसोरो फैनानै लाङो बेनिफ्राय नायफैयो बागानखौ ओरैबायदि मोजां मोनो ओरैबायदि अनसायलाङो ओरैबायदि गोजोननाय मोनलाङो आरो बिसोरो बेनिफ्राय बे फिथाइया दे बिसोरनि थाखाय माने जोंनि हेल्थनि थाखाय बेसेबां मोजां आरो खाथियावनो बेबायदि मावनानै जोङो मोनजादों बिथांमोना ओरैबायदि खुसि जायो आरो ओरैबायदि गोजोननाय मोनो माने गावसिनि खुसिखौहायनो एक्सप्रेस खालामलायनो हालायै बेबायदि खोन्थायो आरो आंनोहाय बिटिआर सोरखारनि थामहिनबा आबाद बिथिंनिफ्राय नोंथाङा मददफोर मोनदों नामा? आबाद माबानिफ्राय डिपार्टमेन्ट वाइसैहाय आङो मोनदों मोननायालाय डिपार्टमेन्ट वाइसैहाय आङो 2019निफ्रायनो आङो एसे मोनबोगासिनो डिपार्टमेन्ट वाइसै बेसेबां गोलैदों बेबायदिखौ आङो दायो मोनबोगासिनो दं आरो डिपार्टमेन्ट वाइसैहाय सरकारनिफ्राय थांनाय माबायावबो आङो एसे स्ट्रबेरि फुलि हरनाय जादों बेखौ आङो हरै आलादायै एसे गायनाय जादों 1 बिगा बायदिसो आं मिक्स खालामनाय जादों आंनिबो गायनाय दङ बेवहाय आं लाबोनायनिबो बेनिफ्राय जेनाखि डिपार्टमेन्टनि जेनाखि माखासे माबा रुल्सफोर बे जाहैबाय 100आव मथा मथि 80%आनो निजे नोङो बायनानै गायनांगौ बेनिफ्राय 20%खौ सापर्ट खालामनायनि नालाय दा बेनिखायनो आङो हामबाय होयो डिपार्टमेन्टनि एग्रिकालसारनि डिपार्टमेन्ट बेनिफ्राय जेनाखि सरकार बिथांमोननि थ्रुयैहाय आङो हरनायनि थाखायहाय बे खामानि मावनायावहाय मदद होनायनि थाखाय आङो हामबाय होनदों आरो बेवहाय जों नुनो मोन्दों जे प्लास्टिक खोबनायखौ जों नुनो मोन्दों बेखौ बबेनिफ्राय नोंथाङा लानानै फैयो? आं फार्स्टआवहाय आं बेखौ बायनानै लाबोदोंमोन बाजारनिफ्राय मार्केटनिफ्राय बेनिफ्राय माखासेखौहाय डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा नुफैबाय बेनिफ्राय जोंनावबो दङ होननानै बिसोरो आङोहाय माखासेखौ हरदों आरो दा 50-50 आङो बायनाय दङ ओमफ्राय 50 आङो मानिफ्राय सरकारनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय मोननाय दङ आरो बेवहाय बेनिखायनो आङो हामबाय होयो आरो ओमफ्राय बेनिफ्राय ड्रिप दङमोन बे सिङावहाय गासैबो ड्रिप दंजोबो बे लाइनावहाय बेखौ आङो साबसिडियावहाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टआवनो लानाय जादों आरो 1 एकड़आवहाय स्ट्रबेरिनि थाखाय 26,000 आङो होनांदों बेनिफ्राय नैबेयावहाय मोनसे माबा दङ बरिं दोदों बेखौबो आङो माने सलार एप्लाइ खालामदोंमोन सलारा एसे माबानि थाखाय सफैयाखै दाबोनो दा एसे उनाव सफैगोन नामाथाय मिन्थिथ'वा एसे माबा जादों होनदों अफिसियेलि दा दासिमबो सफैयाखै आरो बे माबाया नोंथाङा स्ट्रबेरिनि अनगायैबो गुबुन स्ट्रबेरिनि अनगायैबो आङो ओरै आलु खेथि खालामदों 10 बिगा बेनिफ्राय नैबेजोंहाय हा एसे खालि दंबावो बैजोंहाय आङो वाटारमेलन गायनो थाखाय आङो रेडि खालामगासिनो दङ वाटारमेलनखौथ' आं बोसोरे गायखायो गायनायालाय बेनिफ्राय आंनावहाय ओरैनो ड्रागन दङ एसे बेनिफ्राय कक'वा दङ बेनिफ्राय गासैबो नोंथाङा अर्गेनिक बिथिंजों औ गासिबो आं अर्गानिक बिथिङावनो आं मावजोबो दायो जेनाखि बेसेबां बोसोर जाखो नोंथाङा नैबे आबाद फोथाराव? आङो 2018निफ्रायसो मावजेनदों 2018निफ्राय दिनैसिम 2018निफ्राय जाय बिथांमोना आबाद थामहिनबा सरासनस्रा जोंनि बर' लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ मा बोसोन होनो नागिरगोन जे आबाद बिथिंखौ लानानै? आङो दानि जाखांफुनाय जेनाखि जेखि जाया मावग्राफोरखौनो आङो मोनसे मेसेज होनो सानदों जोङो दिनै मावनानै गाबोनो दे खेबसेनो गोजौ थाखोआव थांगोन जोङो बेबायदि साननो नाङा आंहाबो एसे सम लादों बेनिखायनो जों नार्भास जानो नाङा आरो मालाबा समाव जोंनि मानसिफ्रा मावबाय बेनिफ्राय एसे माबा जायोब्ला माने लस जायोब्ला स्रि थालायबाय बेबायदि जायो आरो जोंनि मानसिफ्रा खिन्थु जोङो आबादाव जुदि नांथाबनानै जोङो मावथारोब्ला जोङो लस जाया एक्सुवेलि नोङो खनसे गायखांनायनि उनाव नोङो माने 15-20 दिनजोंसो नोङो खनसे बागानाव हाबलालाय बे लस जाखागोन औ बेनिखायनो जोङो जिखौ जोङो मावबाय जोङो बेखौहाय एकदमबारे गोसो खुसियैनो
ओमफ्राय गोसो होसारनानै जुदि मावोब्ला जों मालाबाबो जों माने फैलार जाया आरो नोङो मार्केटिंआवबो जोङो माखासे मानसिफ्रा बुङो माने लस जायो लादलाया मादलाया होननानै बुङो खिन्थु नोङो गोसो होनानै जुदि मार्केटखौ नागिरनोब्ला नों मोनखागोन आरो जोङो मोनसे जायगाखौल' जों टारगेट खालामनानै जुदि फानोब्ला नों लस जाखागोन बेवहाय दा बेनिखायनो मोनसे जायगाल' जोङो टारगेट खालामा जासे जेनेबा आङो सिगांहाय बे बरपेटायावहाय आं बिराद नोजोर होनानै फानोमोन उनावहाय दानिया बरपेटायावहाय हिउज वाटारमेलन सफैयो जोंनि बुस्थुखौ लाया बेबायदि बेनिखायनो आं गुबुन मोनसे जायगायावहाय आङो बेबायदिनो मार्केट खालामबावबाय गेलेमफुआव खालामबाय आङो माबायाव खालामबाय आङो मा होनो गुवाहाटि खालामबाय आङो त्रिपुरा खालामबाय आङो बेनिफ्राय आगरतला खालामहरबाय आङो दा बेबायदि माने माखासे नेटवर्कना आस्थिनि उनाव आस्थिनि उनाव आस्थिसो माने अरलाङो आरो बारायलाङो खनसेनो बारायलाङा आंनियावबो बेवहाय फार्स्ट जेब्लानाखि वाटारमेलन मावदों बे समाव माने मार्केटिंनि थाखाय एसे प्रब्लेम जादोंमोन मोनथिया नालाय उनावहायसो दिनै एसे गाबोन एसे मोनथिलांबाय उमुक जायगायावहाय वाटारमेलन मोनो उमुक जायगायाव स्ट्रबेरि मोनो दा आंनावहाय न'आवनो फैनानै लांफैयो स्ट्रबेरि लाबो वाटारमेलन लाबो थांनांलायबावासै आङो औ खिन्थु गोदान मावग्राफोरनि थाखाय बिसोरो एसे स्ट्रागोल जाखागोन माने बोसोरसे बोसोरसे बा बोसोरनैया हयथ'बा बिसोर एसे माबा जाखागोन मा होनो प्रब्लेम जाखागोन ओमफ्राय बिनि उनाव जेब्लानाखि माबाबाय मोनथिलांबाय दिनै एसे गाबोन एसे नोंनियाव अट'मेटिक बेफारा हाबहैखागोन आरो दाथ' जों बे एरियायावहाय वाटारमेलन फानोब्ला जों लांनांलाया गारि लायै फैजोबो बेवहाय आंजों लोगोसेनो गुबुन बे साइडआव मावनायफ्रा लांफाजोबखायो बेयावनो फैजोबखायो आरो दायो बिदि दा सोंहरबावगासिनो नै वाटारमेलन मोनबायना मोनाखै होननानै स्ट्रबेरिया मोनबायना मोनाखै होनना सोंहरगासिनो दा बेबायदि आरो बेनिखायनो आङो बेखौनो मेसेज होनो सानो माने जोङो डिसकारेज जानो नाङा जोङो मावबायब्ला जोङो मावथायनांगौ नों गुबुन मोनसे बिजनेसावबो नोङो थाफानो हागोन थानाया अब्लाबो माने मावोब्ला जों मावथायलाङोब्ला जोङो बेयावनो साक्सेस जाहैयो आरो स्ट्रबेरियाबो एक बिगायाव नोङो 70-80,000 नोङो एक्सपेन्ड मा खालामनायनि उनाव खरसा खालामखांनायनि उनाव नोङो बोसोरावहाय गैयालाबो नोङो 2 लाख बायदिसिमा नोङो माबा खालामनो हायो आरो माने इनकाम खालामनो हायो आरजिनो हायो आरो औ स्ट्रबेरियावहाय वाटारमेलनाव नोङो 15-20 हाजारसो नोङो इनभेस्ट खालाम नोङो एटलिस्ट 30-40,000 नोङो फैगोन आरो 10-12 हाजारा बिगा नोङो फैथारखागोन आरो जुदि नोङो मोजां रेटआव मोनलाथ' बै समावथ' आं फार्स्ट मावजेननाय समावथ' आं मोजां रेट मोन्दों बिगासेयावनो आङो गैयालाबो 50-60,000 बेबायदि मोन्दों आरो बिगायावनो औ आं 6-7 बिगा मावोब्लानो जथेस्थ' बेबायदि आरो आंनावथ' गुबुन जेबो इनकाम गैदेरना आं गुबुन जेबो खामानि मावदेरनाय जाया खालि आंनि बेनोसै आबादानोसै बेनो आरो औ बेखायनो आङो बेखौनो मेसेज होनो सानो जायफ्रानाखि मावो बिसोरो माने मावनो हागोन बेनिफ्राय जोङो गावजों गाव फार्मार्सफोरा कमिउनिकेसन जालायनांगौ माने जगाजग लालायनांगौ नों मा मावदों इदि प्रब्लेम जादों आंना इदि बेमार जादों जों गावजों गाव शेयार खालामलायोब्ला जोङो खोन्थालायनो हायो आरो औ बेबायदियावहाय बेबायदि बुस्थुखौ हो होननानै बाहायनांगौ माने जों बेखौहाय जोङो शेयार खालामलायलायो आरो दायो नंगौ बिथाङानो जादोंमोन अमर बसुमतारी सासे जाफुंसार आबादारि आरो बिथाङा गोबां बिबांनि नैबे स्ट्रबेरिजों लोगोसेनो गोबां बिबांनि आलुजों लोगोसे गोबां आबाद मावनो थाखाय बिथाङा थामहिनबा मावबाय थादों आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो हाबाय आरो नैबे समाव नोंथांमोनाबो नुनो मोन्दों बेवहाय गोबां बिबांनि स्ट्रबेरि नैबे समाव बिथाङा मावदों आरो बिथाङा जाखिनि बेवहाय आबाद मावो बिथाङा नैबे अर्गेनिक बिथिंजों बिथाङा बे आबादखौ मावबाय थादों नैबे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977933
956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।